लागावबाय गरायजों बरायबायनो जोङो हिनजाव गोदान गरायजों बरायलायबाय लागौ Tunggu lah lama sih lah kurang Hei, malah jauh nih. Muslim, naik, mabaidi, apa yang musagasinya dong? Lagu. Hiनजाव गोदानखौ बरायदों नायदो लोगोफोर ओरै गरायजों बरायलायखादों जोङो Lagu. Lagoba, huwag na nang musaba. Musaba, huwag na na ba uloy. Liang आरो केटारिं ग्रुपफ्रा बरायनो फैगासिनो दं नै
माने बिसोर बरायसिगोन आरो बरायनायाबो गासिबो केटारिं ग्रुपनि माबा गोजा आरोखि खामानि आरो केटारिं ग्रुपआबो सफैजेनबाय नै बिथांमोना हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ बरायसिगोन आरो बरायनो थामथिं जाबाय केटारिं ग्रुपमा आरो बरायनो थामथिं जाबाय नायनो हागोन थांनानै ओरैबायदि समायना रमायना आरोखि नायदो नै आरो हिन्जाव गोदानखौ बरायसिगोन लागौ ओइ बे दामग्राफ्रा खरा खरा मोसाथावखौ दामा हो लागौ ओरैबायदि डेन्जार मोसाखायो नै नायदो केटारिं ग्रुपफ्रा हनै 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 लागौ ओरैबायदि समायना रमायना मोसायो लोगोफोर नायदो नै बरायजों बरायलायखादों हिन्जाव गोदानखौ नायनो हागोन नोंथांमोना लागौ नायनो हागोन गासिनो दङ हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ बरायगासिनो दङ नायदो बिथांमोना ओरैबायदि मोसानो गोरों आरोखि मोसाय नै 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 लागौ मादै होनो
बेनो दं ओइ नोंबो बेनो दं मा लोंजोबो नागिरनो बेलाय जाबाय Mana dia buku?